Undun ko na ipunta nama. Mula sa dong dia pun ni. Oh, itu lah sama berarti. Welcome back to the my channel. So नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेल हाय बरायनाय बावहरबाय ओमफ्राय नै दिनै आं हस्टेलनिफ्राय फैदों ओमफ्राय लोगो सानै फैफादों आंजों स' दिनै जोंबो गासिबो ज' जाबाय नालाय बेखायनो माने न'आव बोरमा बेदर जानोसै स' मासे बोरमा दंमोन आरोना ओमफ्राय जों जमा जानायखाय आइया दिनै ज' जानोसै होनबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो हर जाबायानो जों फैनायाव मोनाखादो हस्टेलनिफ्राय ओमफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि जागोन माबायदि मागोन गासिबो खामानि मावगासिनो स' नोंथांमोननि जिखौ आं शेयार खालामनोसै स' नायलांबाय थादो लोगोफोर स' लोगोफोर नै दायो जों हस्टेलनिफ्राय फैनानै मोनाबोखादों नालाय स' जों फैनानै साहा लोंग्रोबाय ओमफ्राय फार्स्टथिंजाय माने न'आव बोरमा दं नालाय बेखायनो नै दादामोना खामानि मावगासिनो बोरमा बेदर जाग्रा मानसिफोरा बोरमा बेदर जाग्रा नोंथांमोना आं जाया दे नैबे सासेया बोरमा बेदर जाया खामानि गैया ओंखायनो मानसियाबो बोरमा बेदर जायो बायदि नुखायो इ जायो बोरमा बेदर ओंखायनोथ' बाहाय दुस्थ' नुखादों नैबे बिथाङाबो जायो नैबे बिथाङाबो जायो बिथांखौ गदाधर बायदि नुखादों नैबे बिथाङा बोरमाबो जाया अमाबो जाया दाउबो जाया औ Wah, Dejia moson. Dejia boरैबा post boleh. Hei, orang mana ke? Hello guys. Kok boरमा dari होनना दैखो माबा sih. Oh, अन्थाइ बाजाबसो. Onde bazab. Kasih arang ke mama होनदो इयो. Sorandaबो बोरमा बिमानाव फुना लायनो तारिखो. फाल्तु बाथ्रा बुंदो इयो. Pura boleh datang ke boरमा सिखाव बायदि नुदो. टपि सपि गानदो. खाना लाबनानै माबा होनो एसे Hello guys, Oma bener जानाय Hei, boरमा bener. Guys, ini boरमा bener जानाय Hello, gelas baik. Godaखां एमान थब गोदाखांबाय माने माबा अल्प बिहारि ना मा जाखो संखांबायबो बोरोंथ'आ खोबना दोनदोंमोन Inoल' दोनबावदो नामा नियमा दोन इखो मा मिक्स खालामना दोनथ'द' सङाखैना दायो बिमाया संनोसै ओमफ्राय गासिबो बेहायनो बाहेरावनो अर सायगासिनो ओमफ्राय बिमाया संगासिनो लोगोफोरा नायलांबाय थादो संग्राया साजै ओमफ्राय जि गोदो मानसि बायदि नुदों मालायनो अने नोंखौ ओइ रुमसे बांलाय मा ओमफ्राय नै बिनानाव सानैया एसे मोसागासिनो लगाव बरिया दे मोजां मोसा Dipali Sona di mana ini laudum boy boleh deh mana
Balok. Oh. Baper, naik ra. Nusu hanya mamu saja deh. Tentu saya wudhu sama teman-teman. Dia jangan tuh. Dia jangan tuh. Deh. Deh, Daisy. Kamak lari musa. Deh, hey. Prosti di mana? Leo. Ayem Surya gay bermaide hari-hari Nentang tarmada blak mablaba pungau nekah belang genjeng hasi Capek yang sama capek. Logres, capek. Iman gudung hawa pewe sadan bunga. Kam gudung. Aduh, ini apa nih? Iya, bermazana. Masak namun lang, Bu. Burma betul lah. Resma, Priti, zasab deh se. Kamu nabi kalau aku mau Video. Solo gufur daiga sibu zone ओंखाम जालायनिसै बेहाय मादै दादामोन दं फंबाय बिनानाव गासिबो जमा दंजोबो ज' जाबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो menang itu nggak? ओमफ्राय जागासिनो बाथोन अमा बेदर सबजी एन्ड बोरमा बेदर उन्दुनोसै रेसमा गुवार खादे सानैजों ग्रोम उन्दुनांगौ नङा नै आंखौ लासिगोन ओइ मानसिया उन्दुबानो माबागोन आरो इलाय आया हादो उन्दुनोसै गोलैजोबगोन आंनिया दिनै हाबोरलै ज' लोगोफोर दायो जोङो ओंखाम जाखांबाय जाखांनानै उन्दुनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै उन्दुनोसै होनलाय गुड नाइट रेसमा Good night, bye Priti, good night. See you tomorrow. Good night